मानसिफ्रा मोनाबालाय सोर मानसिया मोननांगौ मा आस्रि दानै होयोलै आरो अत खुंगोसो जासोदां बावलि जादों आङो उनुरुदै मोनैनि एसां बान्दिफोरखौ मिनियो मा हिसाबनिलै बिलाय होद कागज सागज बिसि खावजोबना गारजोबनोसो लुगैबाय आं मा मानो बासिनांगौ मानसियालाय मानो बासिनांगौ मानोथो एसां गोदोर मन्त्रि एमएलए जानांगौ मानसिफ्रालाय होद दुखियाफोरखौ नायाबालाय मानि मन्त्रि हाय गामियाव र' नोंसोरखौ एमएलए दारायनो हायदि मन्त्रिफ्रा साला सोर मन्त्रि बियो सोर एमएलए जानो हायो हाय थिगसे दख'ना गुजासे नांथारगोन दे आं एबारावबा गारथारा आङो मानि फाव बेलाय होनोबा होनो गासैनोबो होनांगौ होआबा होस्रानाङा रावनोबो मा बेलाय मोनाबालाय जोंफोर फैसा मोनाबालाय मानो मोनबाय थानाय बान्दि मानसिफोरखौलाय मानो दाननांगौ आरो अयनाय दुखिया गैथारि मानसियानो दोङो मानो होआ होनांगौ बिफोर फैसानो होआब्ला मानोथो एमएलए जादों नोंसोरलाय होद होआबा होदावनोनो नाङामोन सिगाङावनो फार्स्टआवनो होनामोन जोंनो मानो होनांगौ होद हायालै आं बावलि जाबायलै आङो मावना जानोबो हालालाय रे बुरैबाय बान्दि मानसि मा खालामबावनो माइरं बिना जागोन मन्त्रि नोंसोरनियाव एमएलए फोरनियाव हराबाथ' आरो मा खालामबोगोन ओरैबायसा राग जादों आङो बिराद हामा खोंगो जादोंलै आङो गाबगुलायनो ओंखारदों आङो हारसिंनो गाबगुलायनो दा इलेक्सना हायथोलाय एथ' गोदै खुरां बुंफायगोन गोदै खुरां बुंफायगोन बालनि ओइ